खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बे समाव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां थांनाय 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन बेखौ नायबिजिरनो थाखाय सिंगापुराव थांदोंमोन एसआइटिनि मोनसे हानजाया आरो सिंगापुराव थांनाय एसआइटिनि मोनसे हानजाया गुवाहाटीआव सफैफिनबाय 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन आरो नायबिजिरनाया माबोरै जाखो बिनि सायाव मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन एसआइटिनि मोनसे हानजाया नंगौ एसआइटिनि सानै सोद्रोमा मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय थांनाय 20 अक्ट'बर खालि सिंगापुराव थांदोंमोन आरो बिथांमोना आसाम फारसे सफैफिनबाय मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव थांनानै मा खौरां मोनखो एबा नायबिजिरनाया बबेसिम सहैखो बिनि सायाव गुवारै मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों थांनाय बुधबार खालि मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव पुलिसजों सावरायलायदोंमोन बेखौबो बिथांमोना मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों गुवारै फोरमायगोन आरो एसआइटिआ डिसेम्बर दानाव रिपर्टखौ गथायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो सिंगापुराव थांनाय एसआइटिनि मोनसे हानजाया गुवाहाटीआव सफैफिनबाय 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन आरो नायबिजिरनाया माबोरै जाखो बिनि सायाव मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन एसआइटिनि मोनसे हानजाया नंगौ एसआइटिनि सानै सोद्रोमा मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय थांनाय 20 अक्ट'बर खालि सिंगापुराव थांदोंमोन आरो बिथांमोना आसाम फारसे सफैफिनबाय मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव थांनानै मा खौरां मोनखो एबा नायबिजिरनाया बबेसिम सहैखो बिनि सायाव गुवारै मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों थांनाय बुधबार खालि मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव पुलिसजों सावरायलायदोंमोन बेखौबो बिथांमोना मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों गुवारै फोरमायगोन आरो एसआइटिआ डिसेम्बर दानाव रिपर्टखौ गथायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बे समाव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां थांनाय 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन बेखौ नायबिजिरनो थाखाय सिंगापुराव थांदोंमोन एसआइटिनि मोनसे हानजाया आरो सिंगापुराव थांनाय एसआइटिनि मोनसे हानजाया गुवाहाटीआव सफैफिनबाय 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन आरो नायबिजिरनाया माबोरै जाखो बिनि सायाव मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन एसआइटिनि मोनसे हानजाया नंगौ एसआइटिनि सानै सोद्रोमा मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय थांनाय 20 अक्ट'बर खालि सिंगापुराव थांदोंमोन आरो बिथांमोना आसाम फारसे सफैफिनबाय मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव थांनानै मा खौरां मोनखो एबा नायबिजिरनाया बबेसिम सहैखो बिनि सायाव गुवारै मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों थांनाय बुधबार खालि मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव पुलिसजों सावरायलायदोंमोन बेखौबो बिथांमोना मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों गुवारै फोरमायगोन आरो एसआइटिआ डिसेम्बर दानाव रिपर्टखौ गथायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो सिंगापुराव थांनाय एसआइटिनि मोनसे हानजाया गुवाहाटीआव सफैफिनबाय 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन आरो नायबिजिरनाया माबोरै जाखो बिनि सायाव मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन एसआइटिनि मोनसे हानजाया नंगौ एसआइटिनि सानै सोद्रोमा मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला 19 सेप्तेम्बराव जुबिन गार्गजों मा जायामोन बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय थांनाय 20 अक्ट'बर खालि सिंगापुराव थांदोंमोन आरो बिथांमोना आसाम फारसे सफैफिनबाय मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव थांनानै मा खौरां मोनखो एबा नायबिजिरनाया बबेसिम सहैखो बिनि सायाव गुवारै मोनसे खौरांबिलनि गेजेरजों फोरमायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों थांनाय बुधबार खालि मुन्ना प्रसाद गुप्ता आरो तरुण गयला सिंगापुराव पुलिसजों सावरायलायदोंमोन बेखौबो बिथांमोना मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों गुवारै फोरमायगोन आरो एसआइटिआ डिसेम्बर दानाव रिपर्टखौ गथायगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।